खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावनाय थाबाय आङो भिडिअखौ बहुत गोबावनि दिनावसो होदों आरो माखासे प्रब्लेमनि थाखाय आं भिडिअखौ होनो हायाखैमोन थेवब्लाबो नोंथांमोना नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय दिनैनि भिडिअआ जाबाय जों थाइग्रि जागोन बिनिनो एसे भिडिअ लानाय जादों लोगोसेनो जों फुंनिफ्रायनो जोङो नोंथांमोनाथ' मिथिगौ जानांगौ जोंहा सानदेआव गिर्जा जायो सानदे स्कुल जायो जोंनिया बिगिनार प्राइमारि जुनियर इन्टार आरो एडाल्ट क्लास जायो आरो बिदिनो थाखो थाखो क्लास स' बिगिनार टिचार गैया माखासे प्रब्लेमनि थाखाय होनो हायाखै ओंखायनो प्राइमारिजों जमा लोगोसे लानाय जादों फार्स्टआवनो मोनसे मेथाइ खननानै जोङो क्लासखौ स्टार्ट खालामनाय जायो आरो बिनि उनाव जोङो दान खांनाय जायो आरो जाय जेसेबां हायो होयो आरो 10 थाखा 20 थाखा 50 रुपिस जिखुनु आरो इसोरो दान होयो आरो गिर्जाखौ आंबो लुगोन ख्रिस्ट'नि मोदोम आंबो बिखौ होगोन गोनांहा नङाब्लाबो गोनांहा गैयाब्लाबो आंनि रोंगौथिखौ हो ख्रिस्ट'नि लागै बावगोन गिर्जाखौ आंबो लुगोन ख्रिस्ट'नि मोदोम आंबो दानखौ दिखांखांनायनि उनाव दाननि थाखाय आर'ज खालामनाय जायो आरो सदाय आर'ज खालामदों बिनि उनाव जोङो नै बे आयदानि फारसे जोङो बिजिरगोन आरो स' गथ'फोरखौ नै लिरनो होगासिनो दङ बिथांमोना गावबागाव बहियाव लिरना लागासिनो दं आरो नोंसोर सानैया बहि मानो लाबोआसै हगारबोबाय नोंलाय नोङो नोंसोर सानैयालाय ayo जोंहा बिब'आ गावैखौ भिडिअ लाबाथाय दाय जायो आरो बिनिनो रायगासिनो आरो ओमफ्राय जों दायो आनैमोननियाव थांदों आरो आनैमोननियावसो जों थाइगिर जागोन नालायथो बेनिखायनो जों आनैमोननियाव थांदों आरो नोंथांमोना नायलांबाय थादो जोंहा बिथाङा थाइग्रि दाननायाव बिराद एक्सपार्ट आरो माने बिथाङानो थाइग्रि खाजि जाबाथाय बिथाङानो दानो आरो खान्थालबाबो जिबाबो बि दानलु दाननायाव बहुत एक्सपार्ट आरो आंनि लोगोआ हामाले गाहायाव बुरु बुरु गाबखादे बार्डेनि केक हानो मोनाबाथाय ब्लेड सेखासो थाइगिरा बिलाइ जेलाय बिलाइ थाइगिर आगैना इखो आबो दुदरे हाबाय थादों हेले फिदोंमोन नामा दादासलाय आगै नोङो सोलो दिसथो दुन्दिया मस्ला दंमोन नोंसानियासो गोथाव दं लामफावखौ स' जों दायो थाइगिर खाजिखौ जाबाय आरो थाइगिर खाजिखौ जोङो माने जोङो थाल' सङो आरो बिदिनो सासे आनैमोना हायदेरबाय आरो बिदिनो रावबो गोखै बुस्थुखौ नुनानै जायालाबानो थानो हाया आरो गासैयाबो खुदै गयो आरो बिदि जमा मिलायनानै गोरोबलायनानै जाबा जोबोद गोथावसिन जायो आरो बेनिखायनो जों जमा आनैमोन हारि जाबाय आरो Gini. Dia ni wasman. Tani ya semua.
Nó phải. Thành ra luôn nè mình là cái này. Đúng đúng mình lấy được. Ini jumlah di. Ayo, nó không lấy lên nữa nè. Chị lát rồi mẹ. Ayo. Chị lát đó. Không lấy được hai. Không lấy được mấy gì á. Này là liên hôn được. Mana sih nama? Gì mới ra đây lấy vụ này má thì. Hôm nay ba cam nhưng mình chỉ có mất. Bye bye. Ta bao mà ba tay tiền là sao? Đây này chị. Hả? Đừng quên nữa, tao có hột quên nữa. Đây bao giờ quên nằm á? Đây là thằng. Đây. Đây nó nó. Hai. Musuh kurang masak saya ya. Mana di sini mana? Anna, panjang naik. Lagi sedang makan. Ada gel hai neo. Coba lagi kan. Hai muti. Buat sini. Zona hamba. Zona mana? Rồi nó sẽ. Okay. Làm bộ với nó phải. Zona ini aja biar. Udin lah, mari saya udin lah. Dah sah dah. Ayo le. Ayo, cuma kecil. Zona apa bidang? Má mình cứ đã thử.